प्रमोद बर' बिथाङा थांनाय साननैसो सिगां एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथाखौ मा जाहोननि थाखाय पुलिसा खादों बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। दिनै उदखारि बेरेखा सान आरो दिनै आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गावबागाव दख'रा जिल्ला आरो मिरुआव फालिनाय जादों आरो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरांनि जोहोलाव सोमला बसुमतारी पार्कआव दिनै गोजोनै उदखारि बेरेखा सान फालिदों। दिनैनि बे फालिनाय सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बाहागो लायो आरो बाहागो लानायजों फोरमायोदि एबसुआ थांनाय 27 बोसोरनिफ्रायनो लाबोनाय उदखारि बेरेखा सानखौ जेरैबादि फालिबोदों बेखायनो जोंनि गेजेराव लासै लासै गोजोन थासारिया फैगासिनो दं आरो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि फैनाय खामानिखौ एबसुनि दैदेनगिरि दैदेननायजोंसो जादों होननानै फोरमायो। बेजों लोगोसे प्रमोद बर' बिथाङा एनएलएफबिनि गाहाय एम बाथा बिथांनि पुलिसजों खाजानायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जायो। बिथाङा बुंथिदोंदि एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथाखौ दासिमबो मानि थाखाय खादों बेनि दासिमबो रोखा जायाखै आरो थाबैनो बेनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो नाजागोनखौ बुंथिना होयो। बिथां प्रमोद बर'आ 1992 मायथाइनिफ्रायनो बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बै समनि जि थासारिमोन बे थासारिखौ सोलायनांगौआ जोबोद गोनांमोन मानोना हारिनि गेजेरावनो दाङाबाजि जानानै गोबां खहा जादों आरो बियो दिनै एबसुनि नाजानायाव लासै लासैनो थासारिया सोलायबाय दिनै मोजां थासारियाव फैबाय। बे गोथार सानाव आङो जोहोलाव सोमला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मान बावनायखौ आङो बे समाव जासिहरो। जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिया इयुन जाहाथे फैफिना आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे कुनु मोनसे थासारियाव बिथांमोना थाद'आखै जे हारियाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनांगौनि थाखाय आरो गाज्रि थासारिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा अरायबो खामानि मावबोदों दासिमबो मावगासिनो दङ आरो बेबायदि नाजानायजोंनो हारियाव गोजोन खौसेथिया अराय फैगोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगासार माहारि दानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। जों खोनानो मोनदों जे बाथाखौ नैबे फैसा दाबिनायनि मुङाव बा बिदिनो हमनायखौ जों मिथिदों। आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा। आङो बे बङाइगावआव जिहेतु एसपि फोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों। थै दाननाय होनायबो जेरै दिनै खालामनाय जादों नोंथाङाबो थै दान होबाय बे समाव बै समनि थासारिया जिहेतु जिउ फोजोबनाय थै बोहैनाय बेबायदि थासारिमोन दा बेखौनो दिनै जे जोंनि साननाय हनायफ्रा सोलायदों जोङो निदि गोनां मानसिफोरखौ एबा बेरामिफोरखौ एबा जायनो गोनां बेखौ जों मदद खालामनो हायो बेबायदि मोनसे सिम्बलाइज खालामना सिम्बलिक एबसुआ प्रग्राम लादों आरो बेनिखायनो ब्लाड डनेट खालामदों। ब्लाड डनेटखौ जेसेबां खालामनो हायो मानसिनि देहाया मोजां जायो आरो सोरखौबा मदद खालामनो हायो ओंखायनो बयबो हानायमानि ब्लाड डनेट खालामनांगौ। एभ्रि 3 मास मोनथामनि उन उन सासे मोजां देहानि मानसिया ब्लाड डनेट खालामनो हायो आरो नोंथांनि ब्लाडआ जायनिखि जाया ब्लाडआ बियो सोरनियावबा थांनानै सोरनिबा थैया मदद खालामहैयो बिनि जिउखौ फोथांनानै लाखिनायाव दा नंखायनो बेखौ बयखौबो खालामनो थाखाय आं खावलायो। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451
आरो 9365491257 आव थोंजों सोलाद लानो हागोन।